दिनै जोङो बेयाव MMPPNA 2022 आरो 23 मायथाइनि लामाखौ बेखेवदों आरो नोंथांमोना बयबो मिथिगौ जोंनि मानगोनां आसामनि जाय CM सार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा देव बिथाङा जोंनि मोनफ्रोमबो समस्तिफ्राव जेरैबायदि लामा सेंसन हरदों थिग बेबायदियैनो जोंनि 28 नम्बर समस्तियावबो गोदानै 2022-23 मायथाइनि थाखाय 35 किल'मिटार गोदान लामा आरो 15 किल'मिटार रिपेयारिं बेखौ खालामनो थाखाय हरनाय जादों। दा बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गाहाम खौरां आरो लोगोसेयैनो नोंथांमोनहा नुदों जे बे ओनसोलाव बेकटपिं लामा गैयामोन दिनैहाय माने जाबाय बियो अलरेडि जाबाय खामानियाबो स्टार्ट जासिगोन जोंनि मानगोनां कन्ट्रेक्टर बिथाङाबो गावनो निजे सयं दङ बेखौ गाबोन समफोरनिफ्रायनो लामाखौ जागायजेननाय जासिगोन आरो बे जे लामाखौ जों बेखेवदों बे जाबाय आमलाइगुरि टु जाम्बुगुरि आरो मोनसेया जाहैबाय जाम्बुगुरि टु सिन्द्रिजरा आरो जाम्बुगुरि टु पेरसुवाबारि बे मोनथाम पेकेजजों मोनसे आरो गासै बेवहाय 5.53 सामथिं किल'मिटार दङ आरो बिनि उनाव आथिखालाव दा 446 पइन्ट सामथिं क्र'र दा जों मिजिंथिदों जे गोबाव समनि जे लामानि जे जेंना बे एबार माने बे जेंनाया गैया जासिगोन खारन बे एरिया गिदिर मोनसे एरिया आरो बेनिफ्राय गोबां जोंनि स्टुडेन्टफोर दङ स्कुलाव थांनाय आरो गुबुन गुबुन हान्था मेला खालामनायाव जोबोद प्रब्लेम जायो आरो रायजो राजा बिथांमोनहाबो दा बिथांमोननि जे हास्थायनाय आरो जोंनि सरकारनि जे मोनसे जौगालु हाबाफारियाव नोजोर होनानै जे हाबा मावनाय बे दिनै जाफुंसारबाय दा बेनिखायनो CM सारजों लोगोसे आं BTRनि चिफ प्रमद बर' बिथांखौबो थेंक्स होदों जे बिथांमोननि मोजांथार नाजानायाव दिनै मोनसे नङा मोनसे लामाफोर फैगासिनो दङ आरो बे स्टेटनि फान्ड आरो BTCनि एबा BTRनि जे फान्ड बेबो जायगा जायगा गोबां खामानि जागासिनो दं गतिके आं नोजोर होनानै नुदों जोंनि बे 28 नम्बर समस्तियाव गोबां खामानि जागासिनो दङ आरो 28 नम्बर समस्तिल' नङा एन्टायार गसाइगाव साब डिभिजनाव गोबां खामानि दं जागासिनो दं दा दिनैनि जे हाबाफारि बे लामा बेखेवनाय हाबाफारि रायजो राजाफोरा फोरमायनाय बायदि मोब्लिब जेंना हयथ' बे पार्टलि जादों गासिबो नङा बबेबा पार्टजों हयथ' आगोल जे समफ्राव माने सेंसन खालायनाय जादोंमोन अबेबा गामियाव गासिबो सार्भे खालायनायावहाय माखासे थालांनायखौ जों नुनो मोन्दों सिगां समफ्रावहाय खिन्थु जोङो सरकार दाखांनायनि उनाव जोंनि आसाम सरकारनि मोब्लिब बिफाननि जाय मन्थ्रि बिथाङा मोनसे जोंनो बिथोन होदों जे मोनफ्रोमबो समस्तियाव बबेबा गामिफ्राव जुदि मोब्लिब गोहो माने गासिबो कभार खालायजोबाखैबा बेफोरखौ लिस्टनो दोनदों आरो आथिखालाव नोंथांमोना निश्चय मिथिगौ 28 नम्बर गसाइगाव समस्ति हिसाबै गोबां जायगायाव मोब्लिब गोहोआनो दिनैसिमबो थाङाखै नाथाय थांनाय बोसोरसेनि गेजेराव 14थासो गामियाव गोदानै मोब्लिब गोहो अलरेडि होनाय जाबाय आरो दासिमबो जों जि सार्भे खालायदों जों साबमिट अलरेडि होबाय 35था गामिया दाबो मोब्लिब गोहोनिफ्राय बिथांमोना मोननो हायाखै दा बेखौबो हयथ' थाबैनो मोनगोन जों मिजिंथिदों मानोना बेयो प्रसेस जागोन मोब्लिब गोहो बेवहाय लाबोनायाबो टेन्डारनि मोनसे प्रसेस जायो लामाया जेरै टेन्डार जायो बयबो टेन्डार खालायनानै कन्ट्रेक्टर बिथांमोना लाबोयो गतिके गासिबो समस्याफोरखौ समाधान खालामनो थाखाय दिल्ली सरकारा नाजादों आरो बे बेलायाव आङो रायजो राजानि सासे प्रतिनिधि जानानै बे ओनसोलाव जे जेंनाफोर दङ सुफुंनो थाखाय आङो नाजालांबाय थागोन।